नोंथां yang जिरायनोसै मानो से जायो इयावनो दे जदो बेफोरावनो माथो खालामनो उपाय गैया उठाइए ना उठाइए हेलौ नै गामि लामा जिरा दं मा लोंनो दिनै जागोन ना नै अब्ला थांगासिनो र' सोरनाव ओइ बाजेनाव गिमिनावनो अ थ' होमबालाय बिदिबालाय थांगासिनो र' दे थ' औ दे हाब होमबाथ' जाखावसिगोन दिनैबो हले औ नोंबो इन्टारेस्ट दं नामा अ दंथ' गोदोनिफ्राय हामसिनबायसो माथो एसे दं एक्सपिरियेन्स आलाय थांनांगोन होमबालाय थौदो होमबालाय माथो थाबावगोन होमबालाय थौ होमबालाय माथो न'आलाय बायला जिलाथारलै बर' गामियालाय बिदिनोसै आरोलै अ बिदिनोथ' जासिगोनथ' आरो माथो बेयाव थाहैसैलै मोनलोंबानो जाबाय थौ मोनलोंबानो जायो मार गांदोलै बोरो माथो दाबो मोनखायाखै बेलाय अ जोंखौ लिंहरबा लिंहरनानै जाखो खबरा सिजनसै एसे अ दे होमबालाय आइदे हैद माथो आसोलफ्रा मोनफैखाना दंलाय माथो दहायनो नेगासिनो दं अ दे होमबालाय जिराय थांलांदो एसे दे ओमफ्राय गेलाफोरखौनो बोनसै अ जायो नों माखौ जायो। बुकिं खालामखो आं बुकिं खालामाखै नोंसोरखौ लिंहरदोंल'सो आङो आयु अ दे दा जागोन र' अब्ला बिहरदो बिहरनांसिगोन ओमफ्राय बोरो मालिक माथो लोंनो होननाया नोंसो बुकिं खालामाखै होनबा गैयालै ओमफ्राय नों बिहरदो मानसिया अबे थांखो नोंनो गाखोर' आंलाय नोंनो बिहरदो ओइ बाजै न'आव दं गेजेर खोमा गैया दांलै मानसिया बबावबा थांदों खोमा मिथिया जानांगौ खोमा गाज्रिलाय ओइ नानि न' सिङाव दंना गैया जायखि मा आइ गैया अ नंगौ नामा जौ दङ ना गंसे लाबोदो गंसे साबोदार लाबोदो गेजेराव थांसै दं जायगायाबो एसे उसुबिदा बेयाव ओइ सिगां लानांगौमोनलै गंसे मोनगोन दा जिरायदो आं सियारखौ लायसै जासिगोन ना ओइ बाबार लाबो ओमफ्राय मा नायबाय थाखो लुदो लुदोब्रा नों लुदोलै आंना एक्सट्रा स्केल लुना हो नोंनो नों लुदो होमबालाय आंनाबो दिनै हामानो लुनो लुदो नोंसो लिंहरदो लिंहरनानै लोंनोबो लिंहरनांगौ लुनाबो होनांगौलै नोंसोरलाय फाग्ला गोजा नोंसोरो आङो सेरबानो जानोसै जासिगोन ओमफ्राय नास्ता सास्ता गैया नामा पासता गैया लाबाखै नोंबो लाबाखै बावबोदों नोंसोरो बिदिनोखा नालाय मानसिफोरा अथर्ज गोजा साला बावदोलै ओमफ्राय गाबोन नास्ताजों मोजाङै लोंफिनसै जायो दे आखार खुलिजेनदो दे चेस बावहाय खाराथार खाराथ' सेरेबा मानसि मोजांलै लोंजोबथारदोलै मोनसेखौ लुबावसै नांला ओइ होनदों आंना गोजौ खादाय मानसिया आं लाग्रोसै दहाय फैनाय सिख्लाया मोजां थांबाय जौ फैनाय फसायबाय बुरबगा लांसै नोंलाय मोनबा लांबा थांसै अ ए ओमफ्राय फैमारसै बिमारनो रायलायग्रोनांगोनब्रा फाग्ला जागोन पार्टि खोनागोन न'खरनिया नङालै नै ओमफ्राय नै आंनाव मोनसे प्लेन दंमोन मा आंखौबो गोरिब बायदि मोनदोंमोन आंनाव रयेलफोर दङ नङालै आंनाव मोनसे आइडिया दङ आंनावबो जिअ किबि दंब्रा नोंसोर बाथ्राखौ बुजियाखै दे आं मोनसे खोथा सानदों मा सानदों माने बेसो नामा होमबा हामाथो दे फोरमायदो दे लिरलायाबाबो जागोन आं सासे नार्स हिनजावखौ फसायदों जाम्बाबा नों गामसा गानग्रा बे नार्स हिनजावखौ मोनो ए गामसा गाननाया मानसि नङा जाहैबाय माने आं मानसि नंला होमबाबो नोंना जाद्राया गामसा आवला बे सानफ्रामबो गामसा